सोरांस्रि दहायनिफ्रायनो नों बेयावनो जिरायनानै माखौथो सानहाबबाय दङ? ओइ देरहा, आं मा जादोंमोन? आंनि फिसाजोआ एसेबां गोजानाव लांलायलायनाय मा बेमार जादोंमोन? आं माथो जेबो खबरानो गैया, आं मिथियानो। देरहा, आंनि इसा फिसाया माबोरै दं दायो? दायो मा होननानै बुंबावगोन, डक्टराथ' बेखौ इसेबो सिन्थायाव थानो होआखै। आरो आंनि इसा फिसायाबा माबोरै दङ? जेबो खबरखौनो मोनाखै। आं मा होननानै थगायगोन दायो आंनि हिन्जावनो? देरहा, मानो जेबो बुङासै नोङो? आंनि फिसाखौ आं जोबोद नायनो लुबैदों। देरहा, आंनि फिसाया आंनि सेराव माब्ला फैगोन? सोरांस्रि, नों जेबो सिन्था खालामनो नाङा। आं मैयासो आफाजों रायलायहरदोंमोन। जोंनि इसा फिसाया हामबाय, बिसोरो गाबोन न'आव फैफिनसिगोन। नाथाय देरहा, मा बेमार जादों आंनि फिसाया? जेबो बेमार जायाखै, नोंसोर बिमा फिसा सानैबो गगा मोननायजों लोमजानायानो एसे सिरियास जादोंमोन। बारा जिंगासिनांगौ गैला दे, गाबोननो सफैखासिगोन। बे गाबोनानोथ' माला सफैगोन, माला हर जागोन, माला फुं फैबावगोन। आंनि फिसाखौ आं लोगो हमनो जोबोद लुबैथारबाय देरहा। आंथ' बेखौ थगायदोंसो, गाबोन फैगोन आरो आंनि फिसाया मोजां जाबाय होननानै। गाबोन सफैयाब्ला आरो आं मा होननानै थगायबावगोन? देरहा, नोंखौ माबा मोनसे गिदिर खोथा दोनखोमाना लानाय बायदि नुदों आङो। देरहा, आंखौनो माबाफोर खोथा थगायनानै दोनदों नामा? गैया गैया, नोंखौलाय मा थगायदों आङो? माबालै सोरांस्रि, आं बे खोथाखौसो सानहाबदोंमोन। अलंबार आरो जोमैखौ आइया न'निफ्राय होखारहरनायनिफ्रायनो माथो जेबो खबर गैया। आइया दाबो सफैफिनाखै दे न'आव। बेखौनो आंबो सानदों। हयथ' बिसोरो हौवा हिन्जाव लोगो नांनानै आइखौसो माबाफोर खालामाखैथ'। ओइ इसा फिफा, आं बे खोथाखौसो बुजिनानै मोनासै। जोमैजों अलंबारजों मानो जोंखौ होखारनो नागिरदोंमोन? मा जाहोनाव? आंबो बेखौनो सम सम सानबाय थायो। अलंबाराथ' सिगां बेबायदि नंथारामोन। बेथ' माब्लाबाबो न'खरनि मानसिफोरनि सायाव गाज्रिखौनो सानफेरनो रोङामोन। हिन्जाव लानायनिफ्रायनो बियो दाना न'खरनि मानसिफोरखौबो सैया जाबाय। साननाय हनाय गासिबो आलादा जाजोब्बाय बिनि। गोदो सेंग्रामोन, दायो हौवा जाबाय। हिन्जावा मोजांबासो हौवायाबो मोजां जागोन। जेरै आलु बस्थायाव मोनसे आलु गेसाव थायोब्लानो गुत्ते बस्थानि आलुखौनो गेसाव खालामजोबो, थिग बेबायदिनो जाबाय। औ सोरांस्रि, नंगौ, बे खोथाया हले नंमारगौ। जोमैया आलु गेसावसो। औ, बेनिखायनो बे गासै आलुखौनो गावजों गेसाव खालामफाजोबनो लुबैबाय बियो। मिथिगौ देरहा नोङो? अलंबारा हिन्जावजों बुरखायजाबाय, हिन्जावजों थगायजाबाय, फुस्लायजाबाय बियो। जाम्बा खालामजाबाय बियो, जाम्बा। एसेबां गिदिर गोलाव फरायनानैबो मोजां गाज्रि सायख'नो रोङासै बियो। हिन्जावजों बुरखायजाबाय जाम्बाया। मोजां फिसा उजियासै आंनि सासेबो, मोजां फिसा उजियासै। नै देरहा, खोनासंलाय, बेथ' आइनिसो माथो। औ औ, आइया सोरखौ बुखिबोदों? हाया खांनानै फेदेरनानै थाखा फैसा गारसोमनानै खस्थ' खालामनानै गिदिर गोलाव फोरोंनाया बिसोरखौ दिनै बेबायदिसो फिथाइ मोनबाय आङो। जायजों खुसि जानो नायजानो होननानै गिदिर गोलाव खालामबाय, बे फिसालायानो दिनै साला आंखौसो होखारनो नागिरबावदों न'आव। आंसो जोनोम होदों ना बेसो आंखौ जोनोम होदों, बुजिनो हाला आङो। आयै बिहामजो, खोनासं, बिसोर सानैखौ होखारहरबाय आङो। बहा थाङो थांथोंसै, मा खालामना जाहैयो जाहैथोंसै। न'आव फैफिनबा मुंबो न'आव दासोखा बिसोरखौ। आयै, बहा थांनांगौ बिसोरो? बहा मा खालामना जाहैनांगौ? थै, नोंबो बिसोरखौनो खबर लाबाय थायोलै। इसेबां अनो नामाब्रा नों बिसोरखौ? थांथोंलै, बहा थाङो थांथों, मा खालामो खालामहैथोंलै। देरहा, नों आं साननाय बायदि गासैबो जाजोबा। सानबानो गासैबो जागोन बे नङाना? उन सिगां साननो नांगौ मानसिया। बिहामजो, आं जोबोद मेंबाय। थौदो, जानाय लोंनाय माबाफोर जगार खालामहैदो थौ। बाबा, थांलाय नोङो मोसौ बोरमाखौ एसे नायहैस्र'। औ दे, जागोन। बिहामजो, थौ, बिसोरनि रुमाव मा दं मा गैया गासिखौबो गारहैजोबनोसै दैयाव। नांला, थैबाय सानैसै आं दिनैनिफ्राय, बिसोर फिसाखौ थैबाय सानैसै आङो। थौ। आयै, जानाय लोंनायखौ बानायग्रोनोसै नामा? औ, थौ, जानो लाग्रोनि। बोरमा मोसौ माथो मासेबो गैया। गनानैसो खारखो ना बिसोर सालि सालाफोरा रावबो गैयैयाव फानखोमाहरखोसो? अ मोसौ बोरमाफ्रा गैमाराथ'। आया, बबेयाव थांजोबखो मोसौफोरालाय? बबेयाव नागिरना मोननांगौ जाखो? खर'फ्रासो खामानि होलायलांला आंनि। अबे मोनसे टेनसनखौ खर'आव रुजुबावगोन आङो?
ओरै फिसाजोनि खोथाखौ हिनजावनो थगायनानै दोनदों आरो बेराफारसे न'खराव दावराव दावसि आरो हनै बिथिं मोसौ बोरमा गैया आइनो बोरै खोन्थाहैबावगोन आं समयसाफ्रा जाबा माथो फारसेनिफ्राय मोनफा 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 जालांजोबथारो नागिरलांनि र' बिथिंनो आरोबाव दसे सोरबा सिख्लानि गुजुनाय बायदि खोनादों माथो सोर दङ आया सोर जाखोब्रा बेलाय माथो आथिं आखाइ खाख्रबजोबजानाय र' आइखौ लिंना लाना फैनि आं फैलाय फै आयै नंगौलै नंगौ नायफै सोरबा सिख्ला आथिं आखाइ खाख्रबना दोनजादों फैलाय फै नंगौना नङा जाखो बे गथ'नि खोथायालाय सोरखौलाय सोर खाना दोनफैनांगौ जाखो फोथायालाय बुंबाय थागोन नायफैल'ब्रा मोसौ बोरमा नायनो होनाया माबा मानसिसो खाना दोननाय नुलायबायनो बियो बहाबा फोथायाना आंनि बुंनायखौ फोथायाना नाय हनै नायदो आयु जाथो नंमारगौसो हनै आयै बेलाय फेथिंनि मोजां मोननाय जारुवासोथ' आयै नंमारगौथ' आरो सिनायनोनो हायाखैमोन आयै सोरथो बिदि खालामना दोननांगौ जाखो सोरनि आखल जाखो बेफोरलाय दासो फोथायदों ओइ बाबा हमदो थिखोदो आयै बेसेरा गथ'खौ आयै अन्थाव बाथाव थिखोदो थु न' सिङाव लादो थु सोरनि आखल जाखो बियो बे थान्दा बोथोराव जोंबो न'आव गैया मालानिफ्राय खानानै दोनदों मोनजादोंना मोनलोंदों गथ'आ बेसेरा आयै थान्दायाव दे बाबा दे लादो दे उसुबिदा मोनलाय लाङोलै सिख्ला मानसिखौ बोरै थिखोनो दे देरहा मानसिया थैगोमालाय लांगोन र' होमबालाय हारसिं हानाय नङालै सोरबा हमफैफा र' आं हमनि नाङा बिहामजो नों दुरबल हानाय नङा र' आंनो थिखोहैफानि आयै सोरनि खामानि जाथावो बियो नै बिहामजो अरा जोंबाय लाना फैदो मानसिखौ लाना फैदो गथ'आ गोजांनानैनो खमफिजोब्बाय गुस्थि गोसोम जाजोबलायबाय आयै दे लासै गोलैगोन मोजां दे जिराय दे ओमफ्राय नै नानि आयै एसे दावरांलाय बिथिं फै जिराय फै ओमफ्राय नै नानि नोंखौलाय सोरथो जोंहानि न' खनायाव बिदि खानानै दोनफैखो ओइ जारौ नों मानो सिरि सोंनायखौ मानो खोन्थायाखै नोङो बुंनानै ला नोंखौ सोर बिदि खानानै दोनफैदों मा दायनि थाखाय बाजै आं गियो खोन्थानो गिदों मानो ना नों माबाफोर दाय मावनानै लादोंमोन ओहो आं जेबो दाय मावाखै आरो आं मिथियाबो आंखौ मानो बिदि खानानै दोनदों सोर खादों आं गियो आयं सोर खादों आं नामखौ खोन्थानो गियो मानोना आंखौ सिगिनानै दोनदों आं खोन्थायोब्ला आंखौ थुख्राथाम दानस'गोननो मा खोथा बेलाय थुख्राथाम दानस'नो हायो नामा मानसिखौ खोन्थाल'लाय सोर गिनांगौ गैया दे सोर खानानै नोंखौ मानो बेयाव दोनफैदों आरो सानबेसे जाखो नोंखौ खानानै दोननाया आयं आंखौ साननै जाबाय बेयावनो खानानै दोनदों आंनो बोथिसेबो ओंखाम होआखै गरसेबो दै होआखै जोबोद गोजांदों आंखौ हराव खमफि आं बेयावनो दंबाय दङमोन जानांगौ आंखौ बासायनो थाखाय गसायानो नोंसोरखौ आंनिसिम दैथायहरबाय बेखौथ' बुजिबाय र' खादोंमोन सोर बाजै आरो आयं आं खोन्थानोसै नाथाय आंखौ नोंसोरो बासायनो नांगोन आंनि आइ आफाया फेथिंजों आंखौ जुलि होनो थाखाय रायलायनो आंखौ थिनहरदोंमोन आंनि आइ आफाया नोंसोरनि न'आव फैनानै रायलायफैनायनि खोथा आं बेखौ खोन्थानो फैदोंमोन औ बेनिफ्राय ओमफ्राय आयं नोंसानिनो आदा अलंबार आरो बाजै जोमैया बे समावनो आंखौ खानानै दोनो अलंबार मोनासो नोंखौ खानानै दोनदों औ बिसोर सानैयानो आंखौ खानानै दोनदों नोंसोर फोथायगोन ना फोथाया आं बेखौ मिथिया नाथाय बिसोरनो आंखौ खानानै दोनथारदों आरो बिसोरनि रायलायनायखौ आं खोनादोंबो माबाजों दिनैनिफ्राय गुन्दि गुन्दा जाबाय होननानै आं बुजियाखै मा गुन्दि गुन्दा जाखो बिसोरो आंनि बिहामजो आरो फिसालाया बेबायदि खालामदों नोंखौ औ आयं जाहोनालाय मा जाखो बिसोरो बेबायदि खामानि मावगोन जानोबो हागौ आयै आं बिसोरनि आखलखौ बारा थिग मोनखाया नाथाय जाहोना मा जाथावगौ माबा आयं
आंखौ बिसोरो बुंदों फेथेंजों आं हाबा जायोब्ला बे नखरनि सम्पतिया भाग मोनथामाव राननाय जागोन। बेनिखायनो फेथेंनि आरो आंनि हाबाखौ लाखिनो थाखाय आंखौ बिसोरो फोजोबस्रांनो नागिरदोंमोन। आरो बाजै, बिसोर आंनि सिगाङाव रायलायदों नोंखौ आरो देरहाखौबो बुथारनायनि प्लान खालामदों। मा? औ आयं, आंनि सिगाङावनो बिसोरो रायलायजोबथारदों, आंखौ नाजोबथारदों। गासै नखरनि दंनाय माने सम्पतिखौ गावसोर सानैनि नामावल' खालामनानै लाजोबनो थाखायनो बिसोरो बे प्लानखौ खालामदों आयं। बुजिबाय आं। हमदां हाजोब्बाय आङो। बाबा आरो बिहामजो, थां, उन्दुहैदो थां, हर जाबाय। सोरखौ मा खालामनांगौ बेखौ आं सानसिगोन। बिहामजो आरो नैबे नानिखौ फेथेंनि रुमाव दोनहैथां। जागोन दे आयै। फै उन्दुहैनोसै। खोनासंलाय बिहामजो, बेखौ फुथुनानै नों ओरै फैफिन आंनि सेराव। अलंबार आरो जोमैया दे बेसेबांखिनि दावगालांगोन आं सानथाराखैमोन बिसोरखौ। आयै, आंखौ मानो लिंहरफिनदोंमोन? जिराय। खोनासं बिहामजो, आं नोंनो खोथा होनानै दोनो। बिसोर सानैया न'आव फैफिननोबो हागौ। बिसोरनि रुमखौ ताला मारिनानै साबिखौ नोंनि आखायाव दोन। आरो नों बिहामजो गिदिर जानानै मानो एसेबो साहस गैया? मानो बिहाजालि उन्दैजोंनो एसेबां नासयजानो सानो नोंलाय? नों बे नखरनि बिहामजो गिदिर, गासै पावारा नोंनियाव दङ। बेनिखायनो नोङो बिसोरखौ दबथायनो सोलोंदो। आं नोंनो गासै पावारखौ होबाय बिहामजो। दिनैनिफ्राय जोमै आरो अलंबारखौ दबथायनाया नोंनि खामानि, नखरखौ बेंनाया नोंनि खामानि। नोङो नुखादोंना आरो खोनाखाबाय बिसोरो बेसेबांसिम दावगालांखो? औ आयै, नुबायबो मिथिबायबो। जागोन आयै, नों खोथा होबाय जेब्ला आं बे खामानिखौ दिनैनिफ्राय मावसिगोन। दे थांदो, उन्दुहैदो थां। अलंबार, जोंखौथ' आइया होखारहरबाय। दालाय जोंलाय बहा थाहैनांगौ जाखो? दासो बहा थाहैनांगौ जाखो होनदों। आइया, मानिथो गोरा जाखो नोंहालाय? गासै प्लान पलिसिखौथ' नोंनोथ' दिरुनग्रोयो, नोंनोथ' सानग्रोयो। दाबो सानदो बहा थाहैगोन? ए, दायो होखारजानायखायनो गासैबो दाया आंनियावसो ज' जाहैबाय माने। औ, नोंनि थाखायनोथ' जाजोबदों। आं जौ लोङैखौबो नोंनो लोंहोथाबदों। हाखौ माबोरै सिख'नांगौ, मा खालामनांगौ, बेसेबांनि फानगोन, गोबां सिमां नुदोंमोन ना नोङो? आरोथ' देरहा आरो सोरांस्रिमोनखौ, आइमोनखौ न'निफ्राय होखारहरनायनि बुद्धिखौबो नोंनो दिरुनदोंमोन। गोथां बुद्धि। दाना मा जाखो? दायो लामा ससेयाव मानो आन्दायजोबखो? थौ, बहा लाङो लां आंखौ? जाहोहै थाहोहै, आंखौ हले बे हरनि समाव गोजान होनो मोनखाया। एखौनो गिबाय नोङो जाम्बा? थौ, न'आव थांफिनि। माथो खालामनो हागोन बिसोरलाय? थौ न'आवनो थौ। हरबो जाबाय नुवाखै? बे थान्दा बोथोराव जों बहा थानांगौ? मा खालामनांगौ? थौ, न'आवनो थांफिनि। आरो जुदि न'आव सोआब्ला आंनि गुन्दा पार्टनारफोर दंखायो, बिसोरखौनो आं लेंहरगोन। दुलाय खालामजोबगोन आं बिसोरखौ। नोंनि बुद्धि लायै लायै जाम्ब्रबायलाय आङो। जाम्बा, एसेबां थांखि लानानै बेसेबां मानो जेनो नामा? थौ, न'आव थांफिनि।